खुलुमबाय सार Welcome back आंनि YouTube channel बरायबाय सारखो गिबियावनो साबायखर थाबाय नोंथाङा जोंखौ मोगा-मोगि लानायनि थाखाय आदसा सार माबायदि मोनदों फट'खौ दिनै जोबोर गोजोननाय मोनदों आदसा अनलायनाय फोथायलायनाय दिनैनि हाबाफारिनि जोहै बुहुद बारिदों आरो लोगोसेनो फरायसा फरायसुलिफोरा फोरोंगिरिखौ मान होनाय हाबाफारिया जोबोद सोलिदों साबायखर सार आरो फरायसा फरायसुलिफोरनि बयनिख्रुइ मोजां मोननाय मुवायानो जाबाय एक नाम्बाराव जाबाय माने सरासति Thank you, दुइ sir. नाम्बाराव जाबाय स्कुल उइक तिन नाम्बाराव जाबाय प्लेसमेन्ट ससियेल थेंक इउ सार अब्ला नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायबाय सार बिथांमोना आंनि फरायसा Penelope di kelas pria satu malah lagi Korea mana mulai boleh benin kayak Kusumi Islam Minuti enangnya Nali nya Naisa anggur zadeng mawe di mende baglanane sosocial मोजां बोर बिदोना आदसा बिसोर जोंनि फरायसा गोजा आंनि इउटिउब चेनेलाव बरायजोब्बाय गासैखौबो बिसोरबो जोंनि सब फरायसा दा मा जाबाय थादों बुट आंनि इउटिउब चेनेलाव नायबानो नुगोन आरो ना मोजां बोर बिदोना खनसेनो पास जानाय बोर बिदोना मा नाम लायो बावलायबाय नोंनिखौ बावबाय थायो नों माइनावस्रि दुपिया Dupita ini oh gablay ini mana lebih boleh ini ke Onjima ini ke boleh Bornali mana siapa sih siapa sih nah buat pesa siapa sih di kelas asli apa ya belum अच्छा 6 जोंनि फरायसाफोर पश्चिम बास्का मजाय स्कुल बांगालिपारानि नोंसोरबो जोंना क्लास 9 आव फरायना फैना लाजिदो भूमिका लाजिसे सपाइसी आखिर बार लैसा भालके एक बार ते पाजवा अच्छा मा नाम लायो सिनिया निना नाम लायो ha Komila ini boleh baik oh Juli ngasir bisa nih sana kerja segam ini Korea ini sebenarnya actively mau cisir di sekolah perisa kerja waktu itu seminar welcome ke sini pesana saya kota ibu oh ini moro nih kayak pahit kayak isu ya mana nuai boleh berbiasa oh itu Saraswati puja jadi habis sih kasih ayo lagi nih kayak hal deh apa oh saya mau cikisa mau cisir aktif jadi hello Hen hai Hen mana sih deh ini फरायसाफोर क्लास 6 नि ना 6 ना 7 मोन 6 फरायनांगौ मोजाङै दै बिसोरो मावथि गोजा बिराद मार मावथि एक नुबानो खामानि मावनो लुगैसोरो बिराद एक्टिभ बोर बिदिना मोजाङै खनसे पास जानाय ना आदसा बिराद मावथिलै नुबानो मावनो लुगैयो खामानि बिसोरो दोनबानो मावो मोजां गथ' बिसोर बुट मोनाखै नामा Jadi bentuk ya. Sini. Title nama le? Sombar. Mana tulisan nama ini? Milon. Tulisan mana bar baidi. Bar baidi distoi. Nama zahang bayi mana zahan. Ini berbeda nama zahang eh. Konsep apa zahang? Satu kerja hayun, kasih maaf terus teman teman kerja baik-baik. Agak cikan, ibu benar terus teman siang, batulah teman teman kerja baik. Buji bena, betul dah, mana kai? Ini lagi deh, ya biar mau ciing, cekai renggu, kopai renggu, kadar renggu, sopi bener renggu ni. Manusia lagi lesi, pernah baik benar renggu ni jauh bisa. Ibu mana batulah teman hambai dah. Nomor sepeda, gula kayak. Direndeng mate. Kalian mak kabar? Mazana?
मा बोरबिखो बि खनसेयाव पास जानाय बिदिना गोरों जानाय बिदा आदसा दिनै मा जादों इयाव मा जादों सरस्वती फुजायाव मा खालामो खुलुमनानै ओमफ्राय ओंखाम जानायनिफ्राय जेबो जाया खुलुमनायाव मा बोर बियो আচ্ছা বঢ়িয়া থ্যাংক ইউ তোমার নামটো পাৰি পালে কি নাম আছিলে কি আছিল এডুইন মাৰ্টিন তোৰ আচল ঘৰ কক্ৰাঝাৰনিफ्राय नैबे पश्चिम बस्का मोजा स्कुलनि बेसेबा गुवार बाक्साफोर फैदो এটা এডুইন মাৰ্টিন মোৰ ইউটিউব চেনেল ওয়েলকাম কৰিছে তুমি কক্ৰাঝাৰ না ঘৰ কি ক্লাছ পাইছিস যা এই কেনেকৈ লাগছে এতিয়া পঢ়ি ভাল লাগছে আজি কি হৈছে এতিয়া সরস্বতী পূজার ভাল আশীর্বাদ লৈছে না আশীর্বাদ খুজিছে না জানা হোক বলে খুজিছে না আচ্ছা বঢ়িয়া ঠিক আছে थैंक यू दे फैसा बुट सा जोबनायाव आंनि इउटिउब चेनेल गासैबो साबस्क्राइब आरो लाइक खालामग्रा साबस्क्राइब खालामग्रा बिथांमोनखौ बरायबाय आरो गोजोन्थों होननानै बेयावनो फोजोबबाय